नों जुदि माबा मोनसे गोब्राब प्रब्लेमाव गोग्लैदोंब्ला, जेंनाखौ सुख'नो हायाखैब्ला, मोननैसो खोथाखौ गोसोआव ला आरो सिरियै मावलांबाय था। फै जों मोनसे फिसा सल'बाथाजों सोलोंनो नाजानि। मोनसे हाग्राबारियाव माथाम एम्फौ लाथा दङमोन। बिसोरो साथामबो जोबोद मोजां लोगोमोन। सानसेखालि जेब्ला बिसोरो रंजा खुसियै आदार जाबाय दङमोन, बिसोरनि सेराव मासे समायना रमायना सिखिरिया बिरलांफैदोंमोन। समायना सिखिरिखौ नुनानै बिसोरो साथामबो जोबोद गोमोहाबदोंमोन। गोसोखौ हमथानो हायैयाव बिसोरो साथामबो सिखिरिनि सेराव थांनानै सिखिरिजों रायज्लायनो जागायनायसै। बिसोर साथामनि गेजेरनिफ्राय सासेया सिखिरिनियाव सोंबाय, "सिखिरि सिखिरि, नों बायदि समायना रमायना जानोब्ला आं मा खालामनांगोन?" सिखिरिया मिनिनानै बुंबाय, "अन्थाव बाथाव एम्फौ लाथा, नों आं बायदि जानोब्ला गिबियावनो थोजासे आदार जानानै लानांगोन। बिनि उनाव बिलाइ सिङाव हाबसोनानै गोबाव सम थाखोमा हैनांगोन। अदेबानि बे खामानिया एसेबां गोरलै नङा, जोबोद गोब्राब।" बिदि बुंनानै सिखिरिया गोजानाव बिरलांनायसै। बे खोथाखौ खोनानानै माथामबो एम्फौ लाथाया हां थोनो थोनो जाथारलायबाय। लाथा एम्फौ माथामबो जोबोर आदार जानो जागायनायसै। उदै ब्रां ब्रां मोनलायनाय सानफ्रोमबो आदार जानायाबो एसेबां गोरलै खामानि नङा। बेखौनो बानानै माथाम एम्फौ लाथानि मानैया उदै बुंजासे आदार जानायखौ दोनथ'नायसै। बिसोरो कन्टिनिउ खालामाखिसै। नाथाय माथामनि गेजेराव मासेया नाजाथाब उदै बुंजासे आदार जानाय खामानिखौ कन्टिनिउ खालामनायसै। गोबाव समनि उनाव गोब्राब प्रब्लेमखौ बारलांनायनि उनाव बै मासे एम्फौ लाथाया जोबनायाव समायना रमायना सिखिरिनि महर मोनहैनायसै। बे सल'बाथानिफ्राय जों मा सोलोंखो? सल'बाथाया जोबोर फिसा, नाथाय बेनि थाखोमानाय ओंथिया जोबोद बेसेन गोसा। सल'बाथानि गुबै ओंथियानो जाहैबाय, जिउनि लामायाव, थांखियाव सौहैनायनि लामायाव गोब्राब जेंनानि मोगा-मोगि जायोब्लाबो जों सिरियै खामानिखौ मावलांबाय थानांगौ। जिउआ जेंनाजों बुंफबनाय आरो बै जेंनाफोरखौ सुस्रांनानैनो जों बायदिसिना खोथा सोलोङो, गियान बुथुमना लानो हायो। गोसोआव ला, गाज्रि खामानि मावनायावल' नङा, माब्लाबा जों मोजां खामानि मावब्लाबो जेंनाजों बारलांनांगौ जायो। नोंनि जिउनि गोब्राबसिन खामानियानो गोबां समाव जिउनि देरसिन रंजा खुसिखौबो लाबोयो। बेनिखायनो आवगायलांबाय था। जिउनि जेंना आरो गोब्राब समानो मानसिनि जिउखौ गोख्रों खालामो। जेंनाखौ नेवसिनानै थायोब्ला नों जिउआव देरहासारनाय नङा। जेंना गैयै जिउआ मोनसे फरायसालि बायदि, जेराव जेबो सोलोंथिनि फोरोंनाय जाया। संसाराव थानाय गासैहाबो प्रब्लेम थायो। बेबायदि बुंनानै जिउनि गोजोनखौ लानो दाबाव। संसाराव थानाय गासैहाबो माबा नङा माबा प्रब्लेम थायो, जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। बेबादि बुंनानै जिउनि गोजोनखौ लानो नों दाबाव। गासैबो जेंनायानो फिननाय गैयाबो जानो हागौ। बै समाव बैफोरबायदि जेंनाखौ गोसो होआलाबानो सिरियै थानायानो साबसिन। खोनासं लोगोफोर, जेंनाया नोंनि थाखाय मोनसे खाबु बादिसो, गावखौ साबसिन महर होनायनि। नोंनि गोसो बोलोनि रुजुनायाव नोंनि जेंनाफोरा जोबोद फिसा। नों गोरलैयैनो समाधान खालामनो हागोन। जेंनाफोरखौ बांद्राय खर' गिदिर दाखालाम। उल्था फारसेथिं नोंनि गोसो बोलोखौसो नोङो खम साननानै दाला। समजों गोरोबलांफानो नाजा। गासैहाबो गावबागाव सम थायो। बे खोथाया अराय सैथो। गसाइया साबि गैयै थालाखौ बानाया, समाधान गैयै जेंनाखौबो जोंनो होआ। गसाइनि फारसे फोथायनाय लाखि आरो सिरियै सिगां फारसे
आवगायलांबाय था। एसेनोसै।